मा बुंखो नों इमे? औ सोरां, बेनो सैथो। बिदिबा आं बिफा जासिगोन? औ, ओमफ्राय आं आइ। ओइट, एत्थ' गिदिर निउसखौ नों आंनो दासो खिन्थाबाय आरो बेथ' बिराद खुसिनि बाथ्रासो नङा होमबा? औ, जोंनि जिउआवबो गोदान आलासि फैसिगोन। जोंनि एकदम स्मल फेमिलि। जेराव नों थागोन, आं थागोन, जोंनि अननाय आरो जोंनि आलासि गोदान। ओइट, आंथ' मिस्टिसो लायनोसैलै दखानाव। जालायबाय नैबेना दानो, ओमफ्राय एत्थ' सान्दुं गोसायाव थाङो। थै बार्थडे सान्दुं गैला। एसेबां गिदिर निउसखौनो बेबायदि गोरानानो जायो आरोना सोरबा। दे जागोन दे, दायो थांबानो जाबायना अब्लाबो। थारैनो बिदिब्ला जोंनि जिउआवबो गोदान खुसि फैगासिनो आरोना। औ। बा, ओमफ्राय आइयालाय? आइनो खिन्थायाखै नोङो? ओहो, आइनो खिन्थाथ'वाखै आङो। नोंनोसो खिन्थाग्रोदोंमोन। नंगौना? डेन्जार गुड निउस होबाय माथो। आरोथ' बैसागु बोथोरबावना लोगोसे। नाथाय सोरां, ओमफ्राय नोंजे आंनो खिन्थायाखै। माखौलै इमे? माखौ? बेफोरो मा? नोंनाव केन्सार जादों, नों आंनो बे बाथ्राखौ खिन्थायाखै। माब्रै मोनखो नों बेखौ? आं माब्रै मोनदोंमोन बाथो बेफोरखौ? एसेबां गिदिर बेरामखौ नों आंखौ लाखोमाबाय। आंनोनो खिन्थाहालायि मा बेफोरो सोरां? बे नोंनि रिपर्टआ मा? नोंहा केन्सार जादों? बिदि नङालै इमे। नोंनि बे रिपर्टखौ मोनाब्लाथ' आं मिन्थिनायबो नङामोन माथो। नों आंनो खिन्थानायबो नङामोन। हारसिङै सहायनानै थाबाय थागौमोन नोङो। बेफोर बाथ्राया माबा लाखुमा जानाय नामा? नाथाय आं खिन्थाब्ला नों बिराद दुखु मोनगौमोन ना? दुखुथ' आं दाबो मोनबाय। नोंजे आंनो खिन्थायाखै बेखौसो बांसिन दुखु मोनबावबाय आङो। आइम सरिलै इमे। नाथाय आं नोंखौ दुखु होनो सानथाराखैमोन। दाथ' बेबायदि गुड निउसआवबो आंनि खबरखौसो मोनथिबावबाय नोङो। जुदि नों माबा मोनसे जायो मा जागोन अब्ला आङो? जोंनि फैनो गोनाङा मा जागोन? आरो मोजां नायखायाबा मायाबा? डक्टरनाव थाङाबा? बिदि न'आव थाबाय थाजायो। आंखौथ' आं जेबो गेरेन्टि होनो हालालै इमे। जायखिजाया गेरेन्टि होनो हाला? बेफोरबायदि बेरामा आंनाव मानो जायाखै दिनै? आंनि सोरांनावसो मानो बिदि केन्सार खालामनानै हरखो? बांद्राय खुसि न'खराव फैयोब्लाबो लोगोसे आरो दुखुआबो फैफाखाथारो। गोदोहायबोथ' आइ आफाखौ सेनानै लांबाय। आरो दा जाय आंनि असे आंगो, आंनि लोगोरियाबो बिदि जाबाय। हे आफा इसोर, नों मा खालामनो सानखो आंनि जिउखौ? फारसेनिफ्रायनो लानानै गासैबो आंनि जिउआव बेबायदिनो जायो। मानो एसेबां नोजोर नाङो आंनि खुसिखौ? जुदि सोराङा माबा मोनसे जायोना, आं सहायनो हानाय नङा। लोगोसे आरो जोंनि फैनो गोनां गोदान आलासि। एसे मोजां खुसि फैनो नागिरदों, नाथाय मानो बिदि दुखु फैफाखो? नङा, जेरैखि जायाबाबो फाहामथाय लाथारगोन र'। आं आंनि सोरांखौ जेबो जानो होआ। आब'? आगै रोमै? आब'? गुमैखौनो सानदों ना नोङो? औ आगै। दाथ' आरो जानांगौआबो जाबायानोबा बेरामाबो। नाथाय नों बिदि दुखु दाजा आब'। नङाब्ला जोंनि फैनो गोनां आलासियाबो दुखु मोनखागोन दा। मा खालामबावनो आगै, आं बुजिनानैनो मोनासै। आब', जेबो बांद्राय दुखु जानो नांला। गुमैया थाबैनो मोजाङाव फैफिनगोन। आरोथ' जों इसोरनावबो आरज गाबगोन ना। ओमफ्रायथ' आंहा जोंनि फैनो गोनां आलासिजों माला नुगोनसो जाबाय आं बिखौ। नुगोन दे आगै नुगोन। औ, ओमफ्रायथ' आंजोंसो थाबावगोन बियो। आं मादै जासिगोन आब'। बियोथ' आंजों गेलेबाय थाबावगोनसो बियो। दे जागोन दे। ओमफ्रायथ' बियो एकदम आंनि आब' बायदिथ' जाखाथारगोन बियो। नंगौना? औ, एकदम आंनि आब' बायदि अनसुलि जागोन, आंनि गुमै सोरां बायदि जागोन, माने बयखौबो अनग्रा। जोबोद मोजां जाखागोन बियो। बयनिख्रुइबो साबसिन। इसोरनि अननायाव जोंनि बेबायदि खुसि न'खरखौ रावनिबो नोजोर दानांथोङाखै। नङाब्ला आंनि गोसोआव जेब्लायबो गिनाय सोमजिगासिनो। नों गुमैयाबो जाया नङा जाबायानो बेरामा। दाथ' आरो फारसेनिफ्रायनो थाखा फैसानिबो एसे प्रब्लेम जाबाय। औ आब'। बिनि सायाव गुमैया जोंनो खिन्थानो नागिरबावाखैमोन न'? बेनोथ', गाव जुदि माबा मोनसे जादों, न'खरजों डिसकास खालामाबा गाव हारसिं बिदि सहायनो नागिरो बियो। जोंखौ दुखु मोनजानो गिनानैनो गावहा बेबायदि सिरि थाबावो। मोजांनिफ्राय मोजां डक्टरनाव लांगोन आब' गुमैखौ। ओमफ्राय समजों लोगोसे गासैबो थिग जालांगोन। आइ हप स'। आयौ, आं बिबै जासिगोन हाबाब। एसे मोजां खुसिनि खबर। आंथ' जि अनगोनहाय आंनि फिसौखौ। आरो बैसागु बोथोरनि समावसो बेबायदि खबर मोनबावबाय बिहामजो। औ आयै। दे जियानो जा अब्लाबो। नाथायथ' आरो खुसिजों लोगोसे दुखुनि खबरबो दङ जे। नोंनि बेबायदि समावसो दाहाबा सोराङाबा बिदि बेरामाव
गोग्लैबाय केन्सार जानानै होबाय आबानि बेबायदि बेमारखौ खोनानानै एकदम सानैनो उन्दुनोनो ओंखारलायलांला आंहा जि टेनसन मोनगासिनो आंखौ आयै मा खालामनो मा मानो फारसेनिफ्रायनो हौवा मानसियाबा आबा सोरांल'सोमोन हाबाब मा जागोन मा मागोननो ओमफ्राय डक्टराव थांनांगौ बुंदोंमोन आयै थांना फैबावनोसै खेबसे औ थांखानायानो मोजां जागोन ओरैनो दाबा आरो बारानिफ्राय बारा जायोब्ला आरो मा जागोन नङा आयै बेफोरबायदि जानो होआ आङो आगाननि सोरांखौ जेबो जानो होथारा आं मिन्थिगौ आंनि फिसालाया दायो बिफा जासिगोननि खुसिखौनो मोजाङैबो खुसि जानो हानाय नंलिया गावसो दिनै बेबायदि बेरामाव गोग्लैबाय गोसोआवल' दोनसिगोन बियो आं मिन्थिगौ आंनि आबा सोरांखौ फारसेथिं खुसि हरदों फारसेथिं बिदि दुखु बिदि जायो होनबा मानसिनि जिउआ आंहालाय बैसो जाबाय आंनाव हरमोन बेफोरबायदि बेराम आंनि आबा सोरांनावलाय मानो नङा आयै बिब्दि दाबुं नोंबो जोंहाथ' आरो सोर दङ देनाय नोंसोरनि अनगा बोरैबा मोनलायलाङोहाय बिहामजो गोसोफ्रावनो मा जागोन मा मागोननो ना दे रांफोरखौबोथ' आरो नांखासिगोनानो माबा मोनसे जगार जासिगोन दे गय फानहरनायनि फैसायाबो एसे दङमोन दंनायालाय दाथ' नांगौ जायोब्ला बेखौनो लांथ'नो हागोन बिहामजो जागोन दे आयै मुलिफोरानो खेबसे थांगासेयावनो बिजि दाम गोसा लायो बावलाय दानि जुगाव बोरैथो जानो बिहामजो फैसा थाखा गैयाबा आखायाव इसोरा नाहरखागोन बे जोंखौ बेबायदि एथ' अयनाय खालामनो हानाय नङा नोंनि बेबायदि हालोदाव आरो आबा दाथ' बिहामजोआबो बेबायदि जागोन होननानै आं सानथाराखैमोनहाय आबा आंखौ निमाहा होदो नों जाय सिख्लाखौ मोजां मोनोमोन बेखौ नोंनो लाबोयैयानो आंना जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय दाथ' माथो खालामनो हायो बेफोरखौ दासो साननो रोंदों नोङो आं मिन्थिगौ दा हनै नोंनि जिउआ माबायदि जालांखो मालाय बै सिख्लायाबो दा हाबा जाबायना आइ गुबुनजों मा आरोथ' बियो दा बिराद हेपियैनो दङ जेबो नंला दाबो फाथैलायखौनो बिसिनसै आरो हे इसोर आंनि आखायावनो आङो आंनि हाबानि जिउखौ बरबाद खालामनानै होबाय जियानो जा जाबाय थाथोंसैलै आयै जेबो सानला आङो सोरां एसे मोजां मोनबाय न' दिनैसो गोदान हरनाय मुलिजों एसे डक्टरा मोजां मोनगोन बायदि बुंदोंमोन माथो जेबो सोलायनायखौनो मोनाखैलै आङो बेनो बे माथो ओमफ्राय नोङो सनु दे आंखौ बाद दोन नों दिनै एसेबां केन्सार बेरामाव गोग्लैनानै मा जागोन मा मागोन बेखौनो सानबाय थाबाय आङो मानसिनि जिउ ना दसेनो मा जायो मा जायालै नाथाय जुदि आं बायसान्स माबाफोर जाबाय बायोबा ना नों आंखौ प्रमिस खालाम दे नों गासैखौबो मोजाङै जोथोन लाखिगोन आरो स्पेसियेलि जोंनि फैनो गोनां बेबिखौ मा बुंनाय जादों बेलाय सोरा आंनाथ' बेरामानो आरो हामगोना हामलाथाय हामा जायो नामा सोरबा आरोथ' खबरदार बेफोरबायदि राव बुंबावोब्ला आरोथ' बिदि बेरामखौ फाहामनो हालायै बिदिथ' जानो हायाना मोजांनिफ्राय मोजां डक्टरनाव थांगोन ना जोङो केन्सारनि मोजांनिफ्राय मोजां डक्टरनावनो लांगोन मोजां हस्पिटालाव लांगोन आरो लामा ससेयावनो जुदि आंखौथ' आरो नै आंनि केन्सार बेरामानो जागासिनो एमि सानफा एफानो आं जेबो गेरेन्टिबो होनो हालाना एकदम सिरिथा बुंबायना आङो आं सानदोंमोन जोंनि बे गुड निउसजों लोगोसे न'खराव जोंहा गोदान खुसि फैगोन आं नोंनो खिन्थानोथ' सानाखैमोनलै ओमफ्राय हारसिं बिदि बेरामाव गोग्लैना थाबाय थानोसैमोन नोङो खिन्थायामोन रिपर्टफोरखौबो दोनखुमालायबावदोंसोमोन नोङो आलमारियाव सोनानै जे हानायाव बोरैबा नुसननायखायसो आङो नङाब्लाथ' नों आंनो खिन्थानोनो थाङाखैमोन माथो आरे नोंखौ बेबायदि हालोदाव आङो जेबो दुखु होनो सानाखैमोनलै एमि आंदि बिदि बेरामाव गोग्लैनानै दङ औ खिन्थाबा दुखु जागौमोन दाबो दुखु जागासिनो आङो नाथाय अब्लाबो थेवबो फाहामथायनि राहा लागोन ना नों जेबो टेनसन लानाङा बिराद थाखा थाङोलै एमि नों बेफोरखौ मा बुजिनो देनाय थांथों जेसेबां थाङो थांथो अब्लाबो नोंखौ मोजाङै मोजां लाबोफिनथारगोन आङो गाव हारसिं बेबायदि बेरामाव गोग्लैसोनानै थाबाय थानो सानदोंमोन बियो हारसिङैनो अब्ला आंनो खिन्थानो हालायोबा नोङो आइम सरिलै एमि ओमफ्रायथ' आं बिफाजों मारसिगोन जोंनि जिउनि गोदान खुसि नङा होमबा फैगासिनो दे आरो नायल' नोङो सोरा बे फैगौमानि नोंबो मोजाङैनो मोजां हामहैगोन दे आरो जोंहा एकदम हेपि फेमिलि जागोन नंगौना ओमफ्रायथ' नोंखौ सासे मोजां डक्टरखौ खबर लाखादोंमोन आङो दा आरो बेनावनो लांनाय नायनोसै नामा खेबसे थुनायदो ओमफ्राय फैसाया बेलाय जोङो स्कुटि बायनो होननानै जमा खालामनानै दोनदोंमोन ना बेखौ ओमफ्राय आंनि बेमारावसो गारजोबसै आरो जाजोबसिगोन बे आंनि केन्सार बेरामानो गासिबो
जेबो नङा नांगौबा आरो माबा मोनसे बेबस्था लाबावगोन अब्लाबो जेसेबां थांथों हानायमानिखौ होगोन ना नोंनि बेरामाल' मोजां जाथारथोंसै नोंनि हालोदा ओरैनो सानफा एफा मोजां जानोथ' खम गाज्रिसो जालांगासिनो ओमफ्राय बोरैथो बिदि न'आव थानो हाबाय थाबावनोब्रा आङो दिनै एकदम बेखार मोनथारबायलै आं गावखौनो गाव आरो बिदिसो बुंबावदो मानसिना हालोदा थिग नङा आरो खामानिखौसो बुंबावदो नै आफासोरां डक्टरालाय दहाय थांनाया मा बुंहरफिनखो बुंनायाथ' आयै रिपर्टआनो माथो मोजाङानो फैयाखै मा मुलिखौलाय हरदों ओमफ्राय मोजाङै मोजां नायनायावबाथ' बिराद खरसाबो जागोन होनना बुंदों बेफोरबायदि गाज्रि केन्सार बेरामालाय आंनि आबानावलाय मानो सन्देरनांगौ जाखो आबा नों जेबो जाया दे जों दङ ना माबा मोनसे खालामनानैबाबो नोंखौ फाहामथारगोन जोङो औ आयै बेखौनोबा जोंनो खिन्थालायबावाखैमोन बियो माथो खालामब्रा आयै केन्सारजों जाजाबाय दे आङो आयौ आफासोना बेफोरबायदि बुंनाङा दे हामा ओरैनो न'खराव गोदान खुसि फैनो नागिरदों दा आरो बेबायदि बुंनाङा दे हामा खुसि फैगोन समाव आरो बेनि सायाव खामानिखौसो गोसोखांबावदोंमोन आयै हनै मानसियानो नाङा आफा नों जेरावबो थांनाङा नों न'आवनो था मोजाङै मोजां गावखौनो जोथोन लाखि मिन्थिबाय मारैथो बिदि थाबाय थानो हानांगौ जाखो दिनै नोंसोरसो आंनि थाखाय खस्थ' मोनसिगोन ना बिरादनो नै जोंखौ खस्थ' होननानै बिदि दा सान नोङो मिन्थिबाय जोंहा जोंनि खालामनांगौखौ खालामगोन औ नङाबालाय माथो आबा नोंबो ओमफ्राय बिदि हालोदाव एमि जेबो नङा सोरां आं दङ दे आफा आं जों मिलायनानै माबा मोनसे खालामगोन ना बिहामजोहा ओंखामालाय जादोंना जायाखैमोन दहाय आलु भाजा एवना दोनबायमोन आङो ओमफ्राय मैया रोमैनाव आपेल फिथाइबो बिहरदोंमोनलै आङो जाबाय दे आं दहाय आयै औ जानाय लोंनायफ्रा एसे नोंबो खेल लायाबा ओरैनो आंनि आबौ फिसौआ मोजां फैथारनांगौ एकदम आंनि आबा सोरां बायदि थाथारगोन दे आरो नंगौने आयै नंगौथ' आरो हाय दे आरो मुलिफोरा गोदान लाबोनाया जायाबा थाबनो सम मथे मालादि मोजां जागोन ना जालाथाय आयै आरो बिदि बुंबावोब्ला आबा खुगाखौनो खेबसे हरगोनहाय आं नोंखौ नै आइ सिगाङावथ' दावराव दावसिल'मोन ओमफ्राय दा नोङो ओमफ्राय बेफोरखौ मा गोसोखांलाबायखोहाय जावैसो जों फाथैलाय बिसिनो औ आयै बेनो सैथो नों दा जा खोनादों ओमफ्राय आं दायो जि बुंदों बेनो सैथो आं आरो बे बर'साजों एक सेकेन्डबो थानो हालिया आयै नाथाय बेफोरो मा आइ नोंनो दहा मोजां मोननानै जुलि खालामदोंमोन दा आरो बेबायदि गोजान जानो मारै सानखो नोङो औ आयै आंना माथायानो एकदम थिग नङामोन बै समाव आं जेबोखौनो साननो रोङाखै बेखौ आं बुजिनोनो हायाखैमोन वान साइडल' लाभजों जेबो जाया होननानै आयै वान साइड लाभ बिदिबा जावैसोआ मा नोंखौ मोजां मोना आयै नोंनि जावैसोआ मोजाङा आंखौ 1% मोजां मोना बियो हे गुसाय दा आंसो थादोलै आयै बिजों आरो आंसो मिथिगौ मा जादों मा मादों नाथाय खुसि गोजोनखौ नागिरै थारैनो आं मोनमारबाय दिनै आयै मा बुंनो सानदों नों आइ बर'साजों माने नोंनि जावैसोजों गोजान जानायावनो आंहा खुसि दङ आयै ओमफ्रायो आंनि गोजोनाबो जाफुंहोनाय सेंग्राजोंसो दङ जाफुंहोनाय सेंग्रा बिदिबा नों गुबुन हौवाखौबो मोजां मोनो औ आयै आरो बियो बर'सा बादि नङा बियो आंखौ जोबोद हेपि लाखियो आयै आंखौ जोथोनै लाखियो आंनि सुखु दुखु गासैबावबो आंजों थाफायो नाथाय बर'सा नोंनि जावैसोआ मा दिनैसिम एसे गोबाव जाबाय अब्लाबो आंखौ जेबो खुसिखौनो होनो हायाखै ना मोजांखौनो रायलायो नाथाय नोंसोरसो मोजां मोननानै लालायदों सानदोंमोन आं आइ दा दिनै आरो मा खोथा खोनाखो दे जेबो नङा दाबो फाथैलाय बिसि थासिगोन जोंहा ओमफ्राय आंहा जाफुंजों हाबा जाहैनोसै जोंनि हेपि लाइफ जासिगोन ओमफ्राय आंनि मा सानो मा मायो आरो बिनिफ्रायबो बांसिन जावैसोआबो मानिबावबाय फाथैलाय बिसिनो नै माथो बाजिसैलाय रुथ'लाय माथो लोमबोसैलाय औ ओमफ्राय आदा सोराङालाय माथो खामानियाव फैथाराखैलाय माने जोंहा साराबो फन हरनो खोन्थाबाय थादोंमोन ओमफ्राय आंनि फनखौबो हमाखैना आंहाथ' खामानियाव फैयाबो गोबावानो जाबाय माथो एसे औ दा बियो लोमजानानैसो दं मानसियानो एसे गोब्राबैनो हाब बाजै बिदिसो जादों औ दा आरो सारजों मोजाङै रायलायना खिन्थाबानो जाबाय गावबो थांनो हायासैना आरो थांनोथ' बुंदोंमोन मानसिया आंसो थांनोसै बिदि लोमजानाय देहाखौ लानानै आरो दे बाजै आं खिन्थागोन दे सारनो ओमफ्रायो बेबायदि लोमजानायाव फैहोनाङा दे एसे मोजाङै हामग्रोथों मानसिया बेखौनोथ' दा डक्टरनावबो लांदों ओमफ्राय बिदिनो मुलि जागासिनो अब्लाबो मोजाङैनो फैनो नागिराखै मानसिया दे बाजै होमबालाय मोजाङै नायदो आदाखौ आरो डक्टर मोजांनाव लांबानो जाबाय औ बेनोथ' आगै